थ' बिदांमोननि खाथि थालायबा नुलायलायबाय थायो माबा मोनसे बिपद आफद जानायफोरखौ नुयो मिथियो आं फारसे गोजानाव थाबाय दा माने एसे बोरैबा हारसिं थानानै बोरैबा दरसि मोननाय बायदि मोनो आरो न'नि मानसिफोरखौ नुयोब्ला खाथियाव नुबाय थायोब्ला माने गोसोआ एसे गोजोननाय फैयो आरो दा मालायनि मानसिजोंनो मालाय गामिनि मानसिबाबो न'खरनि बायदि साननानै ओजों मिलायना थानो गोनां जाहैबाय आरो थिग আছে ओरैजाय मा बेदर जाबा आंगायबाय औ बेदर जाबा आंगायबाय ओमफ्राय दायो एलाय माथो बुस्थु जानो लुगैयो माने आयौ माथो अमा बेदरबो बेदर आयाव बेदर माथो बेदर जाना आंगायबाय माथो बेदरानो बेदर बाव आरोबावलाय वाव नायग्रोनोसै मागोनि बेसे जाबावनो बेसे लोंबावनो नै मा ज' नायलाबायखो मानसिफ्रालाय बारे अमाया आयौ माथो बिराद गिदिरथ' आरो जि मोजां जाखायो खोमा फिसाफ्रा ओइ अरलाबायगोनलै थांलाबायना गोगोम गिदिरखा नै बिमाया माया अमानि खावलाया ओइ नै बाप माबा गिदिरलै अ लावथि लानायखाय गिदिं माने इयो माथो जिरायलायखायालाय आथिं सानायजों बिस सानाय दं आथिंखौनो आथिंखौ सोरबा दानस'बायो आथिंखौ दानस'बालाय माजों थाबायनांगौ जाखिसै होमबालाय आथिंखौ दानस'बालाय माजों थाबायनोसै होमबा थाबायला माने नोङो थाबायला माने होमबा नोङो बेसे थुजाबानो मुलिबो बेसे जागोन बिदि आरो ना थ'दो जिरायनोसै आङो दायो नैबेखौहाय मोनसे भिडिअ लाना फैबाय दहायनिफ्राय आं भिडिअखौ बानायासै लास्ट एन्डिङाव नैसिनाव साल्टिनि न'आवनो आं लास्ट मोनसे भिडिअ बानायसै नोंथांमोननिहाय बे जाहैबाय आङो साल्टिनि न'आवहाय दिनैहाय जोङो गासिबो ज' फैबाय बिगुमैबो बिबोनांबो ओमफ्राय आरो जा बिहाव बिखुनजो ओमफ्राय आरो आंनि हिन्जावनि बिब'फोर आंनो उन्दैखा नालाय गासिबोथ' आंना बिब' गोजाखा हिन्जावफोरा बेयाव जोङो ओरैजाय माने मोनफ्रोमबो न' हाबनानै फैबाय दिनैहाय नैबेयावनो लास्ट बे जाहैबाय उगुरि गामियावहाय गगामुग खालामनि सिङाव आरो बे उगुरि गामियावहाय माने साल्टिनि गेजेराव बेयावहाय हाबनानै बिसोर आलासिया थांसिगोन माने डाइरेक्ट बगनदि दायो बिसिनाव फैनानै जोङो दसे जिरायबाय आरो सोरनावबा हाबबोबायमोन आं बेखौ भिडिअखौ लानो रोङासै थेवब्लाबो दा आङो बिसिनाव लास्ट भिडिअ मोनसे लानानै दिन्थिलांसै नङा होमबा नोंथांमोना ओरैनो एसे आरोना सोरबा बेयाव अमाबो दंमोन बिसिना बिराद गिदिरखा अमाया बेखौ नायबाय बिसोर हिन्जाव मानसिफ्राथ' आरो अमा होनना बुंबा एसे फिसिनायाव एसे इन्टारेस्ट जायो नालाय बेखौनो बिसोर नायनो फैबाय अमाया दंमोन बिसिनाव बिराद गिदिर खिन्थु फिसाफोरबो दंमोन फानजोब्बाय अमाखौ नुबाय जानांगौ नोंथांमोना ना माबायदि अमाया बिराद गिदिर खाथार थेवब्लाबो एसे दिन्थिलांबाय थासैना जोङो बिसिनावहाय मा जागोन मागोनि लास्ट एन्डिं मा खालामदों मा खालामाखै खिन्थु जानायाथ' सोबनिबो न'खराव जोङो जाबोबाय आरो लोंबोबाय बे बायदिसिना थेवब्लाबो दा बिसिनावहाय लास्ट एन्डिं माने उदैफ्रा जायगा गैला दा मा जानाय जायो नङाबा एसे दिन्थिलांसै फार्स्ट टाइम मा होनदों आफाया माबायदि आं माबासो खोनादों आङो हटेल जायगाफोरखौ आरो जिरायग्रा सियारफोरखौ नायनानै बबेबा हटेल गिदिराव हाबनानै जानो नागिरनाय बायदि बिदि मोनदों आरोखि ना थाब मा लानो होफैग्रोबा डाइरेक्ट फैग्रोबा टेबोलावसो बज'खाबाय जे ओमफ्राय नोंलाय माथो साइडआव जिरायखो साया आराम मोजां न' सिङावलाय गासिबो सायाखाना ओमफ्राय आफाफ्रा सान्दुआव जिरायना दं आरो आराम मोनदों आरो ना बिसोर जाहैबाय जुनायनि दै जुनाय नोंसिना मा गामि मोनलायब्रा आफामोना जोंना जुनाय माइनावफुरसो ना दिनै बबाव बेरायखो जोङो फैनायाथ' मैयानो फैदों औ बबे जायगायाव मैया फैनानै ओरै हाजो गावख्लाबनाय सेर जोंनि गगामुगनि ओरै साहाथिं धनस्रिपुर गामियाव फैबाय औ बेयाव जाबाय मैया बोरमा खासि मासे जाबाय ओमफ्राय जेनेबा आफाना बेयावहाय जेनेबा जोनोम जायगाया नावबावमोन आंना जोनोम जायगाया बे जायगायावनो ओमफ्राय जेनेबा बे जायगानिफ्राय मानि थाखाय गोजान जायगायाव थांनानै थाहैखो जेनेबा हारसिंनो आरो जेनेबा बिदा फंबायफोरखौ गारनानै बिदा फंबाय माने
फरायबाय जेथिया माबा मोनसे सुबिदाफोर मोनगोन नामा सरखारनिफ्राय जेराव माने साख्रिफोरनि थाखाय एसे गिदिंबाय नागिरबाय थाङै थुङै आङो माने आर्मि साख्रि नागिरदोंमोन आर्मियाव जासिगौमोनबो मेजर गिदिर मेजरानो बुंखानायमोन डिमापुराव ओमफ्राय बे गिदिर मेजरा मा खालामबाय ट्रेन्सफार जाना होदो थाबनो बेनिफ्राय आं जायासै मोनासै बेनिफ्राय फैनानै आङो गारिगुरि डाइरेक्ट जनाय बे माइनावपुर गामियाव आङो भेन्सार स्कुल खाथिदों खाथि थांनाय 2013 सनाव जोंनि भेन्सार स्कुला फर्मसिलायसै आरो दा बेनिफ्रायनो जोङो बेयाव गोजान जाबाय नालाय थांलाय फैलाय एसे आख' फाख' फैबाय थानोबो हाया बिनि थाखाय माने आङो नै दा मागोनि बन्द मोननानै बे गामियाव फुराना गामि जोंनि न'खरनि परियाल थानाय बंस परियाल थानाय बिदा फंबाय थानाय जायगाखौ जोनोम जायगाखौ नायनो होननानै बेरायनो फैदों आरो बेवहाय नै जोंहा दा नैबेथ' मा होनदों बिजामादै बिनिफ्राय बे जायगाया गगामुनि औगुरि गामि गगामु औगुरि गामियाव माने फैनानै बिजामादैया लिंबोबाय आरो फिसाजोआबो लिंबोबाय न'खौ नायलांथारदो ओरै नोंसोर थाङोबा होननायखाय माने नायनानै हाबफैबाय बेबायदि खोथा आरो नै माथो मा लाबोखोलै फिथा नों ओमफ्राय सानो नामा जेनेबा बिदा फंबायखौ गारानानै थानायाव माबा नोंहा अजदफोर दंमोन नामा जेनेबा होद साला बिदा फंबाय खाथि थालायबासो मोजां मोनलां बिदि होनना सानोमोन नामा मालाबा फिलिंस फैयो नामा फैयो फैनायाथ' बिदा फंबायनि खाथि थालायबा नुलायलायबाय थायो माबा मोनसे बिपद आफद जानायफोरखौ नुयो मिथियो आं फारसे गोजानाव थाबाय दा माने एसे बोरैबा हारसिं थानानै बोरैबा दरसि मोननाय बायदि मोनो आरो न'नि मानसिफोरखौ नुयोब्ला खाथियाव नुबाय थायोब्ला माने गोसोआ एसे गोजोननाय फैयो आरो दा मालायनि मानसिजोंनो मालाय गामिनि मानसिबाबो न'खरनि बायदि साननानै ओजों मिलायना थानो गोनां जाहैबाय आरो थिग আছে ओरैजाय मा खालामखो एसे दिन्थिनोसै आङो दाना माथो फार्स्टआव फिथासो लाबोगोरबाय ओरैजाय सासे मा खालामखो मा बुस्थु बिलाय मा जागोन बेखौलाय बेदर जाबा आंगायबाय बेदर जाना आंगायबाय ओमफ्राय दायो बेलाय माथो बुस्थु जानो लुगैयो माने आयौ माथो अमा बेदर आयाव बेदर माथो बेदर जाना आंगायबाय माथो बेदर बावलाय वाव नायगिरनोसै मागोनि बेसे जाबावनो बेसे लोंबावनो नै